खुलुमबाय आं प्रफुल्ल बर' धेमाजि जिल्ला बारग' NDFB दिनै आङो प्राइम 24 हेडलाइन्स आरो बड'लेण्ड बुब्लि नि चेनेलजोंहाय आङो दिनैहाय NDFB नि बारग' NDFB धेमाजि जिल्लानि सासे गोख्रों सोद्रोमा जानानै आङो मेसेज होनो सानदों बा आङो बुंफोरनो सानदों। जोंहा धेमाजि जिल्ला हिसाबैहाय जोंहा NDFB नि माखासे सोद्रोमाफोर दङ। जोंहा रन्जन ग्रुपनिफ्रायबो दङ, थिरेन ग्रुपनिफ्रायबो दङ आरो गबिन्द ग्रुपनिफ्रायबो दङ। मोनफ्रोमबो ग्रुपनि जोङो सावरायनाय जितुनाखि जिल्लानि डिसिसन मथे जोंहा सिगांनो जोंहा सावरायखाना दोननाय जादों। दा जोङो NDFB हिसाबै बा जोङो बारग' मेम्बार हिसाबै जोङो धेमाजि जिल्लानि जितुनाखि जोङो मावनो गोनां बा जोङो सम आरो बोथोरजों जोङो आफादनि थांखि बिथांखिनि जितुनाखि दफाफोर बैफोर दफाफोरखौ लानानै जोङो धेमाजि जिल्ला हिसाबै जोङो माबायदि मावनांगौ, माबायदि जोङो रायजो राजानि खौसेथिजों जोङो बोरै थांनांगौ आरो बे जिल्लानि माखासे थासारिनि परिस्थितिखौ जोङो बोरैहाय जोङो गोरोबलायनायनि गेजेरजों खामानि मावलांनांगौ बेफोर खोथाफोरखौहाय जोङो आवगोलहाय जोङो जायफोर NDFB नि बारग' सोद्रोमाफोर दङ बिथांमोनजों जोङो आरो जोंजों बेखौ जोङो सावरायखानाय जादोंमोन। बेखायनो आं सानो दिनैनि बे दिनाव जाहाथे गुबुन गुबुन दोलोआव थानानै दिनै बे ग्रुपनि बेलायाव दिनै जिल्लायाव माखासे थासारि आरो माखासे आबहावा सोमजिदों। जाहाथे बैफोर आबहावाफोरा माने बैफोर थासारिफोराहाय जाहाथे आउट अफ BTR नि बा आउट अफ BTC नि जोंहा धेमाजि जिल्लानि माखासे सुबुंफोरनि थासारि बेफोर सुबुंफोरनि थासारियाव माखासे जोंहा परिस्थिति बा गाज्रि मेसेज मोनफैना दङ। बेफोरबायदि मेसेजखौ लानानै आं दिनैहाय सासे NDFB बारग' हिसाबै आङो बुंफोरनो सानदों। मैया थांनाय जितुनाखि गगामुगाव जानाय जोंहा मोनसे आफाद दानानै दोनलांनाय जादों। जाय आफादा जोंनि थाखाय गनायथाव नङा आरो जाय आफादनि थ्रुयैहाय दिनै जोङो बिखौ लांनो हाया। बेखायनो आं बुंनो सानदों दिनै गगामुगाव माने गगामुग धेमाजि गगामुगावहाय मोनसे मैया वेलफेयार एक्स NDFB वेलफेयार ससाइटिखौ दादों। किन्तु बेहाय दानायनि सिगांहाय आं जायफोर दागिरिफोर जायफोर बे ससाइटिखौ दादों आं बिसोरखौ आं थोंजोङै बुंहरनो सानो चेनेलनि गेजेरजों जाहाथे जोंनावबो बारग' एक्टिभ मेम्बार हिसाबै जोंनावबो इनफर्म थानांगौमोन आरो बे वेलफेयार होननाय मोनसे जिथुनाखि आफाद बेयो गनायथावना बियो साबजेक्ट जानो हाया। मानो होनबा बियो मोनसे थासारिनि गेजेरजोंसो फैनाय। बेखायनो आं खावलायदों जायफोरा बिखौ गठन खालामदों आरो बिखौ गठन खालामनानै दिनै धेमाजि जिल्लानि इयुन जाखांफुनाय लाइमोन सेंग्राफोरखौ लानानै जायफोरा माखासे सिस्टेम बाहायनानै लाइमोनफोरखौ लांनो सानदों बियो रं जागोन। बेखायनो आं बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे माने बिनि गेजेरजों जाहाथे जिखुनु परिस्थिति जायोब्ला समान भाबै रायलायलायनायनि गेजेरजों आरो समान जोङो मोनफ्रोमबो जों सावरायलायनायनि गेजेरजों जाहाथे जोङो धेमाजि जिल्लायाव जोङो गोजोन थासारिखौ लाबोनो हायो आं बेखौ खावलायदों। आरो बिदिनो माखासे जोंहा गोबां थासारि जागासिनो दङ जोंहा NDFB बारग' NDFB नि हान्जानिफ्राय जाहाथे बेफोर थासारिखौ जोंनि जिल्लायावहाय बेखौ लाबोनाङा। लोगोसे आं खावलायबावदों जाहाथे नोंथांमोननि बा जोंनि सिन्था धारनाया गासै जिल्ला हिसाबै जोङो खौसेयै जों खामानि मावलांनो हायो आं बेखौ खावलायदों। आरो आं खावलायबावदों जायफोराहाय दिनैहाय NDFB नि बारग' हिसाबै दिनै जिल्लायाव दङ आं बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे खौसेयै जोङो जानानै खामानिखौ मावलांनो हायो। आरो आं खावलायबावहरदों जायफोरा दिनै जिल्लायाव थायालासिनो उदालगुरि बा क'क्राझार बा बाक्सा
एरियायाव जोंनि धेमाजि जिल्लानिफ्राय थाहैनानै माखासे आयदाखौ कल लानानै बियो जिल्लायाव खामानि मावनो नागिरदों आं बेखौ आङो गोख्रों रावजों बुंदों नोंथांमोना बेफोरबायदि पलिसिखौ बा बेफोरबायदि आयदाखौ लाबोनानै जाहाथे जिल्लायाव खामानि मावफैनाङा मानोना जोङो बारग' NDB हिसाबै जोङो आं खावलायदों जोङो समानै जोङो मोनफ्रोमबो जों खोथाखौनो जों सावरायलायनायनि गेजेरजों खामानिखौ मावलांनो आङो नोंथांमोनखौ गुरै खावलायदों बेखायनो जाहाथे माखासे परिस्थितिखौ माखासे आयदा साबजेक्टखौ लाबोनानै जोंनि जिल्लायावहाय बा धेमाजि जिल्लानि लाइमोन जाखांफुनाय बा जोंनि समाजनि जिथुनाखि थासारि बेखौ जाहाथे गोग्गो समाज माने दानानै होफैयो आरो जोङो दानानै जोङो समाजखौ जों दैदेनलांनो हायो बारग' NDB जानानै बेखौ आं खावलायदों आरो मोनसे खोथा धेमाजि जिल्लानि गासै रायजो राजाफोरखौ खावलायदों जाहाथे एकर्ड जादों होननानै बा सुक्ति जादों होननानै जाहाथे सोरबा जे लाइमोन हान्जाफोरा बा लाइमोनफोराहाय आमुक मोनगोन बा आमुक आङो बेफोरबायदि माबा साख्रि बा बायदिसिनायाव इनभल्भ जानो मोनगोन होननानै माखासे भुवा प्रचार जाबाय थादों बेफोरखौ जाहाथे आङो खावलायदों NDB बारग' हिसाबै जाहाथे जोंनि धेमाजि जिल्लानि लाइमोनफोरखौ खावलायदों जाहाथे सिस्टेमखौ नायनानै बा थासारिखौ नायनानैसो गासैबो बिथिङा जाफुंलांगोन बेखौ आं खावलायदों आरो जोंनि जिथुनाखि इयुन थांना थानाय बेफोरखौ एकर्ड जानायजों लोगोसे आरो दफाखौ इमप्लिमेन्ट खालामनायनि लोगोसे जाहाथे जोंनि इयुन संसारा मोजाङै खुंलांनो हायो आरो बे जिल्लानि सोमोन्दै जोङो मोजाङै हाबाफारिजों मावलांनो हायो बेखौ आसा खालामबाय आरो आं खावलायबावनो सानदों नैबे जिथुनाखि फर्म बे फर्मनि गेजेरजोंहाय जोंनि माखासे बारग' NDBफोराहाय जोंहा माखासे खामानि मावफैदों धेमाजि जिल्लायावहाय किन्तु बे फर्मनि गेजेरजोंहाय आङो जायफोर बारग' NDBफोर दङ आं बिथांमोनखौ खावलायदों जाहाथे बे फर्मनि उद्देश्यआ मा दं मा गैया बेखौ दिनै धेमाजि जिल्लानि जिथुनाखि जोंजों सोथाबना थानाय सिभिल सेंग्राफोर बा सिभिल जोंजों नांफानानै थानाय बिथांमोननि गेजेराव बेखौ जायफोर बारग' NDBफोर दङ बिथांमोना लाबोनानै बेखौ जिल्लायावहाय मोनसे साबजेक्ट बानायफैदों जाय साबजेक्टआहाय जाय आयदायाहाय जोंनि थाखाय मेजर नङा बेयावहाय दिनै बे फर्मखौ जोङो नायोब्ला नुयो बे फर्मावहाय ना स्टाम्पेड दङ ना सिरियाल नम्बर दङ ना मोनसे फुल सिगनेचार दङ ना मोनसे अफिसियेलि माबा मोनसे जोंनि बेहाय रायखांनाय दङ बेहाय जेबो रायखांनाय गैया बेखायनो आं खावलायदों बे फर्मनि गेजेरजों जोङो जिथुनाखि नैबे बिटिआर गोरोबथानि गेजेरजों बा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों नैबे फर्मनि गेजेरजों जे मायाबा मोनसे जेनेबा बेनिफिट जागोन बा मायाबा मोनसे जोङो जोङो हास्थायदों बे हास्थायनाया बे फर्मनि गेजेरजों फेलार जागोन माने मिन्स माने फेलें जागोन जाय फर्मा बेनि ओंथिखौ होआखै बेखायनो आं खावलायदों जोंनि जिथुनाखि NDBजों नांनानै थाफानाय गोदोनि सिगांनि जायफोर सिभिल सेंग्राफोर दङ बिथांमोनखौ आं खावलायदों जाहाथे जोङो नोजोर होनानै जोङो खामानिखौ जोङो आवगायलाङो आरो आङो खावलायबावदों जोंनि धेमाजि जिल्लानि गासै बर' लाइमोनफोरखौ आं खावलायबावदों आङो बारग' NDB जानानै गासै रायजो राजाखौ खावलायदों आरो लाइमोनफोरखौ खावलायदों जिल्लानि जानानै जाहाथे बैफोरबायदि नंखाय फर्म फैयोब्ला नंखाय बेफोरबायदि फर्म फैयोब्ला जाहाथे एरियायाव नोजोर लालायनानै जाहाथे बिनि सायाव कुइसन खालामलायो बेखौ आङो दिनै मिडियानि गेजेरजों आङो रायजोफोरखौ खावलायहरदों जाहाथे बे फर्मनि गेजेरजों आरो बे फर्मा मोनहैनाय लोगो लोगोनो माने कुइसन खालामलायो जायफोर फर्म फरवार्ड खालामदों बिथांमोनजों जाहाथे कुइसन आर्गुमेन्ट जालायो बेखौ आङो धेमाजि जिल्लानि बर' रायजो राजाफोरखौ आङो खावलायहरदों